आर'नाइ सोलायबावनायसै दे हामबायसै दे हे खुलुमनाङा होमब्ला नोंसोर गासिबो बिजावजालिजोबखा बिजावजालिजोब गासिबो माने बिदा फंबायनि हिनजावफोरजोब आरो बिसोरो खुलुमबाय लोगोफोर गोबावनि उनाव आङो दिनै नैबे भिडिअखौ लाबोबाय नैबे गारि सानिफ्रायनो गारि सालायनो आङो स्टार्ट खालामबाय नैबे भिडिअखौ दा नोंथांमोना सानदों जानो हागौ भिडिअआ बिराद खम फैदों भिडिअखौ नांगौ बायदि आपल'ड होआखै आरो सोरबा बुङो दामानि भिडिअआनो गैथारा माथो होननानै दा बेनि जाहोनखौ आं आस्ते आस्ते खोन्थालांबाय थागोन दा बेनोल' आं मोनसे खामानि मावबाय मोनसे जब आं मावथ'नानै दङ बे हिसाबैनो बिराद बेस्थ' जादों अब्लाबो बिनि गेजेरजोंनो नै बेफोरबायदि सम आं जेब्ला सुइटेबल जायो जेब्ला समफोरा मिलायो अब्ला आं भिडिअखौहाय बेबायदिनो लाबोनो नाजागोन लोगोफोर दा नोंथांमोना अब्लाबो सापर्ट खालामबाय था थिग बेबायदिनो दिनै आं नैबे भिडिअखौ लाबोदों बे भिडिअआनो जाबाय अबाउट केटारिं ग्रुप दामायनि दाब जायगाफोरावहाय बेबायदिनो केटारिं ग्रुपफोर दानानै लाबाय थिग बेबायदिनो नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि उगुरि एरियानि अक्सिगुरि होननाय गामिनि नैबे जायगानिफ्राय माखासे आइजोफोरा एबा महिलाफोरा बेबायदिनो मोनसे दाबावबाय दिनैनि गेजेराव दानानै लागोन बेखौनो आं नोंथांमोननो फोसावनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों बिथांमोननि हांख्रायनाय बायदि स' थांबाय थादिनि जायगासिम जायखौ बुंदों पालासगुरि दा आं बेंटलनिफ्राय फैनायखाय नैबे दैखौ बारनांगौ लोगोफोर बे जाहैबाय बिमा दै दा मेसेंनि समावथ' बेबायदि दलां बानायनाय बिराद फिरफिला होलायनायखाय बिराद समायो नैबे जायगानिया नै दा थांनानै आं थांनांगौ पालासगुरि होननाय जायगा नै दा आं बिमा दैखौ बारबाय नैबे औवानि दलांजों दा आङो मोनफैबाय नैबे जायगायावनो बे माथो गामि पालासगुरि बिसरबारि सिमनानो नैबे पालासबो मोनगोन बिसरबो मोनगोन सिमना नालाय ओमफ्राय नैबे दखानावनो बिसोरो ज' दङ नै मा ओमफ्राय बे मा दखान पालासगुरि दखाननो बेवहाय पालासगुरि उषा ब्रिजनो बै ब्रिज गोजौनि थाखाय बे जाहैबाय उषा ब्रिज पालासगुरि उषा ब्रिज दा बेयावनो ज' जानानै दङ नै ओमफ्राय आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दङ बिथांमोननि उद्देश्य ओमफ्राय ओरै रेडि खासै नै मालाय दा फैगासिनो दङ नै जोंनि मावथि हान्जा एबा मावथि आइजोफोरा दा बे केटारिं ग्रुपनि नामा मा बेखौ आं मिथिथ'वा नोंथांमोननो आं खिन्थागासिनो दङ बेलाय लाइनफोरखौ होनो रह'नो गोरा जाखादा नै माथो नों हिनजावबो दं आदसा नों हिनजावा नामा प्रेसिडेन्टआलाय अबेथो बेवहायफ्रालाय दे बिदिनो जानांगौलै ज' खौसेयै ना होमब्लासो जायो गामि गोबांनि दंना माथो आर'नाइ सोलायबावनायसै दे हामबायसै दे हे खुलुमनाङा बेलाय बिसोरनो नै बिराद एक्टिभखा बे बिथांमोना नै बेलाय नै बिराद गोबां दानो नोंसोरो थांखि लाखाबाय नामा मा लाखो नामा मा जा बिजावजालि ओंखाम खुरग्रा हानजा बा होमब्ला नोंसोर गासिबो बिजावजालिजोबखा बिजावजालिजोब गासिबो माने बिदा फंबायनि हिनजावफोरजोब आरो बिसोरो दा जायगाखौथ' आं नोंथांमोननो खिन्थाबोखाबाय लामायावनो बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि उगुरि एरियानि पालासगुरि ओमफ्राय नोंसोरथ' दाब गामिनि दंदां मा गामिनि दङ बेंटलनिबो दं साबसे बायदि मेम्बार जाखो बर्थमान 35 दा 35 जनसो मेम्बार दंनो बेयाव गैजोबथ'वा आरो आपडेट बावगोनसोनो दा जायखिया बेनो खौसेथि ज' मावलायनानै जा एसे एनै खरस मोनलायो नोंथांमोननि हाबा हुखा हाबाफारि बेफोर गासैयावबो हेफाजाब होनो सिगांबोदों नैबे जोंनि आइजो माहारि हानजाया बिजावजालि ओंखाम खुरग्रा हानजा ओंखाम खुरग्रा हानजा होनब्ला बिसोर ओंखामल' खुरनाय नङा खिन्थु साहा माबा माबि जिखुनु प्रग्राम ने मिथिंफ्राव प्रग्रामफ्राव माइ गायनायावबो वा बेखौला मोजां मोनबाय आं गायनाय फुनायावबो बेखौला मोजां मोनबाय आं बेमबो दंबावसो होमब्ला नोंसिना मोनसे कमिटि दंखायो ने ओमफ्राय ओंखाम संग्राफोरखौ नांगौ होनोला बेखौबो मोनगोन आरो लाफादेरनो हागोन दा नोंथांमोननो जुदि ओंखाम खुरनाय नांगौला ओंखाम खुरनायाबो जगार जाफागोन ओमफ्राय बेम पार्टियाबो जगार जाफागोन हौवाफ्राबो ओंखाम संफागोन
जुदि संनायबो नांगौब्ला खुरनायबो नांगौब्ला मोनगोन आरो बेन्ड पार्टि मोनगोन आरो बेजों लोगोसे मोजां आं गोजोननाय मोनफैनाया बेनो खोनानानैहाय बे बिथांमोना माने माइ गायनाय एबा ज'ज'यै बिथांमोना माइ गायनाय खोथिया फुनाय माइ हानाय बेफोर गासैयावबो नोंथांमोना नैबे हानजाखौ लेंहरनो हागोन आरो दा नोंथांमोना नायनानै ला बिथांमोना माने गोख्रोंजोबखा नै गोरा गोजा बेवहाय रावबो माने बैसो जानाय गुरैनाय गैया नोंथांमोना नुगोन माने आखा फाखायै बिथांमोना खामानिखौ नोंथांमोननि थाखाय मावनानै होगोन आरो दा आजिखालिथ' गोबां जों मावग्रा मानसिनि थाखाय बिराद गोनांथार जायो खमसै आजिखालि मावग्रा दांग्राया थिग बिनिखायनो बिथांमोना सिगांबोबाय आरो स्पेसियेलि नैबे उगुरि एरिया आइलेण्ड एरियायावथ' जेरावबो सौहैखागोन ओमफ्राय गोजानब्लाबो थांनो हागोन नोंसोरो हायोना जेराव लिंहरनो दा औ गारि हमनानै मिलायनानै थांगोन आरो ने खरसफोर मिलायोब्लानो माने गोजानावब्लाबो थांनो हागोन बेनिफ्राय आं नाम्बारखौथ' स्क्रिनावनो होगासिनो दंखायो दा गोबां मानसिफ्रा माखासे माने नाम्बारखौहाय स्क्रिनाव होखायोब्लाबो डिसक्रिपसनाव होखायोब्लाबो माने कन्टेक्ट खालामनानै आरो सोंहरनो नागिरबावो आंनाव दा बेनिखायनो जाय नोंथांमोननो नांगौ स्क्रिनाव दंबाय थायो आरो कन्टेक्ट नाम्बार आरो डिसक्रिपसनावबो दङ नोंथांमोना नायनानै कन्टेक्ट खालाम गायनाय फुनाय माइ हानाय गासैबो फाथो दाननाय फाथो सुनाय दा बेनिखायनो नोंथांमोना जगाजग खालामदो बिथां सोमदोन बरगयारि बिथांनि चेनेलखौ हामबाय होनग्रोयो आरो बिथांनि जेसेबांनाखि साबस्क्राइबारफोर दङ बिथांमोन साफ्रोमखौबो हामबाय होनदों आरो जों बेखौनो खावलायनो सानोदि बिथांनि चेनेलनि गेजेरजों दा जोङो मोनसे गोदान थांखि लादों जोंनि बेसरबारि अक्सिगुरि फालासगुरि बेंटल बेयावनि महिलाफ्रा बिजावजालि ग्रुप ओंखाम खुरग्रा हानजा मोनसे जों दादों दा जोंनि न'खरखौ जोङो फोथांलांनो बा जोंनि समाजखौ जों एसे नायलांनो बिनि थाखायनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ खावलायनाय थायोदि जोंखौहाय जेब्लानो सोरनिबा हाबा जायो बा माबा मोनसे मिटिं कनफारेन्स आरो बेबायदिनो दैज्लाङावहाय जोंखौ मोनगोन जाहैबाय माइ गायनाय फुनाय बेबायदि जेरावबो जोङो थांनो जों थांगोन बिथां सोरबा जोंखौ लिंहरोब्ला बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव जों खावलायनाय थाबाय दा बिथांमोननि ग्रुपनि एबा हानजानि नामानो जाहैबाय बिजावजालि ओंखाम खुरग्रा हानजा नाथाय ओंखाम खुरग्रा हानजाब्लाबो बिथांमोना ओंखामल' खुरनाय नङा दा बिथांमोना फोरमायबाय आंबो नोंथांमोननो खिन्थाबाय बेबायदिनो गुबुन खामानिफोरखौबो हाबाफारिखौबो बिथांमोना मावगोन बेबायदि थांखि लाबाय स' नोंथांमोना जेब्लानो नांगौ बावनो नाङा कन्टेक्ट खालामदो आरो हायोला नाम्बारखौहाय नोंथांमोना सेभ खालामनानै लाखादो दा बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोसावबाय दिनैहाय नैबे भिडिअनि गेजेरजों दा भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'बाय